गोदान बोसोर 2026 मायथाइखौ बरायनानै मोसादो दे गोदान मेथाइनि अडिअ मेथाइया रिलिज जाबाय। तामुलपुर जिल्लानि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि प्राणजित बर'आ गावनो सुजुनानै दिहुननाय 2026 मायथाइ निउ इयार बरायनानै मोसादो दे मेथाइ नोंथांमोननि गेजेराव दिनै रिलिज जाबाय। रंगिया सिफुं सरगम स्टुडिअ मिउजिक डाइरेक्टर हेमन्त कुमार बर' आरो तामुलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि कृष्ण बर' मोननि नुजाथियाव बेखेवनानै होयो मुंदांखा मेथाइ लिरगिरि देंखो हैगिरि कलेन बसुमतारिया। मेथाइ खोनासंनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना प्राणजित बर' मिउजिक इउटुब चेनेलनि गेजेरजों मोसादो दे मेथाइखौ खोनासंनो हासिगोन। आं आगोलनिफ्रायनो मेथाइआव जोबोर गोसो गुदुंखा। आं गावनि खामानिनि गेजेरजोंब्लाबो सम सम दिहुननानै आं बिदिनो रोजाबबोगासिनो, नाथाय आं बिदि अफिसियेल एनाउन्स खालामाखैमोन। नाथाय नैबे आंनि फार्स्ट खेब बिदि आं मेडियानि जुयै नोंथांमोननि सेराव आंनि मेथाइखौ रिलिज होनाया। आसा खालामो नोंथांमोना बयबो खोनासंगोन आंनि गोदान मेथाइ गावनो सुजुनाय आरो जोंहा हेमन्त बर' बिथाङा गोदै मिउजिक होनाय। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेल प्राणजित बर' मिउजिकेलाव नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथांमोना नायदो, आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै। आंनि खुलुमनाय आरो अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। बिथां प्राणजित बर' बिथाङा फैगौ 2026 मायथाइखौ लानानै दोंसे गोदान मेथाइ बानायदों हेपि निउ इयारनि। मेथाइआ मोजाङानो जादों आरो बिनि मिउजिकआबो मोजां जादों। मिउजिकखौ जोंनि रङियानि मानगोनां बिथां हेमन्त कुमार बर' आरो बे मेथाइखौ बिथां प्राणजित बर'आ गावनो सुजुदों, गावनो देंखो होदों। मेथाइखौ जेन बयबो रायजो राजाया अनसायनानै लायो, लाइक खालामो, शेयार खालामो आरो बे मेथाइखौ बिथांनि प्राणजित बर' मिउजिकेल इउटुबाव सार्च खालामबानो मोनगोन आरो नोंसोरो।